जोंनि सिगाङाव फोरमायहरदों बेवहाय BPF दोलोआनो बांसिन दावखोनानै दङ होननानै जोङो रिपर्टखौ मोननो हादों। BPF दोलोआनो बांसिनै सिगांगासिनो दङ पस्टेल भटनि गेजेराव। दा UPPL दोलोआ उन जागासिनो दङ आरो नैथियाव UPPL दोलोआ थागासिनो आरो सेथियाव BPF दोलोआ थागासिनो आरो थामथियाव BJP दोलोआ दावखोगासिनो दङ। बे समाव पस्टेल भट जोंनि सिगाङाव फोरमायहरदों BTC नि इलेक्शन रिजाल्ट भट सानगासिनो गासैबो मोनथिखाबाय जानांगौ एसे मोन्दांथि मोनबाय जानांगौ सोर UPPL ना BPF आ देरहागोन नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङोब्लानो जाबाय। दा मोननैसो जों भिडिअखौ नायग्रोना लानि फार्स्टआवनो दा देरहानाय बा हारिनाय जेननाय थाखागोन नोंथांमोना मोनथिखायो। बांसिन आवगायनाय बायदिब्लाथ' जोंहा BPF आनो आवगायगासिनो मानो होनबा BPF खौनो सोरबा बुंदों देरहागोन सोरबा बुंदों UPPL खौ देरहागोन। दा मोन्दांथि नोंथांमोना रिजाल्टखौ फाइनाल रिजाल्टखौ मोनथिनो मोनबासो जों मोनथिसिगोन सोरनि BTR आव सोर सरकारा दामारगोन। दा बेफोरबायदिनो BPF आबो सायाव थांगासिनो बा UPPL आबो सायाव थांगासिनो बेफोरबायदि। दा 100% खोथाया बेनो माने 100% बुंनो हाया 99% बेफोरबायदि BPF खौनो देरहागोन नांदों। दा BPF आनो आवगायलांगासिनो नोंथांमोना मोनथिखादों नालाय। दा बयनिसिमबो आंनि सिगाङाव फिन खेब बराय हरग्रोबाय जोङो मोनसे निउसखौ नायग्रोना लानोसै फार्स्टआवनो नोंथांमोना नोंसोरनि मोन्दांथि हिसाबै नोंथांमोना कमेन्टखौ लिरहरबानो जाबाय सोरनि पार्टिया देरहामारगोन UPPL सरकार जागोन ना फिन UPPL आनो जाफिनगोन ना BPF आ जागोन दा सरकार दागोन। हाग्रामा महिलारि सार दा ओमफ्राय प्रमद बर' सार नोंथांमोना कमेन्ट गावनि गोसो मथे कमेन्टखौ लिरना हरबानो जाबाय। नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय निउसखौ दे। देरहागोनखौ नुहुरखानानै BPF नियाव जयनिंबो जोबला आरो रंजानायबो जोबला सानफा थोल्लो जायो जयनिं जानाय आरो रंजानाया। केमेरा खेबै मबाइला दुंखावलांजोबो थेवब्लाबो जोबनो थाङा। दिनै BPF खौ सोरखार दानायनिफ्राय रावबो होबथानो हानाय नंलिया बन्धुमोन। আবার 12টা সিট পাইছিল এবার টেকলে 5.5টার ভিতরে 8টি যাবে কোনো পঞ্চায়েত টেকলে জিতে আমি ভাষা মাপলো লোক আমি মেরা আপনার মেরা পড়তা আমি দিন थाबाय आरो लोगोसे दिनैनि बिसायख'थिनि सोमोन्दै जितु ভাইস প্রেসিডেন্ট আশাক সিংহ তাৰপিছত ৰাজ লীনা মছাহাৰী গান কৰিলে নীতি আদৰ্শ ভাল পায়। সুমিত্ৰা নাৰ্জাৰীলৈ ধন্যবাদ থাকিল। ধন্যবাদ থাকিল। হৰিজন মইনা হৰিজন ধনামতী হৰিজন বাসন্দ হরিজন লক্ষ্মী হরিজন মদন হরিজন নমজ হরিজন आरो जोंनि दोलोनि बिथांमोन लोगोसे गामिनि दैदेननायाव आरो बेनियाव धन्यबाद भाइगश्री दैमारी आबजन सेरजुना दैमारी नयनी दैमारी किसान अनजालि सुगुनारी जोङो मोनसे ब्लक कमिटिनिफ्राय बावहरनाय जाबाय। बयखौबो गोजोननाय बिनि उनाव
दोलोनिफ्राय बिथांमोननि नामखौ गायनानै होनो रुपु एबिहु दे जों बमाफोरखौ फैदो आरो बेनिफ्राय गासैबो राजाफोरखौ दिनै बे मोजां हाग्रामा सार लं लिभ रियन दैमारि सार लं लिभ BPF लं लिभ BPF लं लिभ गोजोन्थों अनुष्का सिंहारि स्टिफेन दैमारि मिजिं बर' बिजय चौहान बिजय सिंहारि नाथ बाग्लारि लेसन बसुमतारि इपि আমার বিপিএল দলৰ আদৰ্শ আৰু নীতি ভাল পায় যিবিলাক সদস্যই আমাৰ দলৰ লগত যোগদান কৰিলে তেখেতসকলক মই সকলোকে আদৰি লৈছোঁ ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আহি থকা দিনত বিপিএল সমাপ্ত বুলি ঘোষণা কৰিম ধন্যবাদ মদন বাহাদুর দর্জি এটু BPF जिंदाबाद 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 फैसल शायरी जिंदाबाद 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 फैसल शायरी जिंदाबाद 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 आगरा महिला जिंदाबाद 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 करम बोरो जिंदाबाद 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 करम बोरो जिंदाबाद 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 फैसल शायरी जिंदाबाद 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 डिस्ट्रिक्ट कमिटीको बाहिर विशेषमा योगदान गर्नुहुँदैछ उहाँलाई धन्यवाद छ उहाँलाई धन्यवाद त्यहाँलाई तेखतकोलाई ईश्वर बहादुर कार्की धन्यवाद दिनन बरो तेखतर नेतृत्व धन्यवाद तेखतলৈ गोविंद डेकाলৈ अजय बसुमतारी सोनिया राजेन डेका नयन ज्योति डेका धन्यवाद के अतिथिসকল আমাৰ गण्यमान्य UPPL नि अफिसा नै सासेबो मानसि गैया